खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो गावबुरा आफाद जयै लोगोसे बर'नि मेलेमजिबिफोरा मैया बिटिसि हाग्रा बिफाननि गाहाय मावखुलियाव फैनानै हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हाबसननानै थानायफोरखौ होस्रांनांगौनि दाबिजों बिटिसि हाग्रा बिफाननि सुमन महापात्र बिथांनो गोसोखांलाय गथायदों। लोगोसे दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। फैगौ मे दान जोबनायनि गेजेरावनो इभिक्सनखौ जायाब्ला जों जुन दानाव आन्दलन खालामगोन होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। आबहावाखौ गोग्गो खालामनो थाखाय रायमनायाव 10,000 बिफां फुलि गायदों। आबहावाखौ गोग्गो आरो सिखोन साखोन लाखिनो थाखाय मैया रायमना वेस्टार्न रेन्जनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना आरो अक्सिगुरि सिमायाव थानाय गुवार फोथाराव 10,000 गुबुन गुबुन रोखोमनि बिफां फुलिफोरखौ गायदों। बर' बिजों एबा बर' मिडियामा दा जोबोद गाज्रि थासारियाव दङ होननानै नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायथिदों। उदालगुरियाव बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायाव जोबोद गेदेर चेलेन्ज जानानै फैदों। दिनैनि सानाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हगारनानै होयोब्ला सोरखारा 50% बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरजाबनानै एसेल' फरायसालि थानाय खालामनो हागौ। सोरखारनि खामानि मावनाय आरो पलिसिफोरा बर' बिजोंनि जौगानायाव हेंथा लाबोयो। बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै लाखिनांगौ बिबाना बर' हारिनि साफ्रोमनावबो दङ होननानै फोरमायथिदों नीलकान्त गयारी बिथाङा। आसामनि श्रीभूमिनि थागिरिफोरा मैया 18 मेआव नोगोरमायाव दैबाना बारायनाय जेंनाखौ लानानै श्रीभूमि मिउनिसिपेल बर्डनि नेवसिजानाय आरो गोसो होयैखौ अजद होनानै धरना होदों। धरना होग्राफोरा नोगोरारि थासारि गाज्रि जालांनायनि थाखाय मिउनिसिपेल आफादनि आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरिखौ दायनिगिरि होननानै बिथांमोना बिबान एंगारनांगौ होननानै दाबि दैखांदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया PWD बिल्डिंनि बेंखनाव आसामाव सोलिगासिनो थानाय गाहाय गुदि बिथा प्रजेक्टफोरनि आवगायनायखौ नायबिजिरदों आरो बिबानगिरिफोरखौ बेखौ थि समाव आरो गुनमानजों आबुं खालामनो बिथोन होदों। नायबिजिरनाय गाहाय प्रजेक्टफ्रानो जादों RG बरुवा स्पर्ट कमप्लेक्सनि जौगाखांहोनाय, आमिनगाव स्टेडियाम एन्ड स्पर्ट कमप्लेक्सनि लुफुंनाय, आसामाव सोलिगासिनो थानाय 11 जिल्ला स्टेडियाम आरो 40 मिनि स्टेडियाम लुफुंनाय, आसाम स्टेट जु एन्ड बटानिकेल गार्डेननि गोदान खालामनाय, आरोबाव जरहाटआव फ्रिडम मुभमेन्ट पार्कनि जौगाखांहोनाय, गुवाहाटीआव कन्भेन्सन सेन्टार लुफुंनाय, गुबुन गुबुन रायजो राजथावनिफोराव सोलिगासिनो थानाय आसाम हाउस लुफुंनाय। भुटाननि गाहाय राजानि एडिसि कर्नेल कर्मा फुनसकनि दैदेननायाव भुटाननि मोनसे थान्दै हान्जाया मैया लक सेवा भवनाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमदों। थान्दै हान्जाया डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नैथि खेब बिबान लानायाव भुटाननि गोथार गाहाय राजानि गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। बे जथुमाया आसाम भुटान सोमोन्दोखौ बांसिन गोख्रों खालामनाय आरो गोनांथि गोनां ओनसोलफोराव हेफाजाबफोरखौ फुवार खालामनायनि सायावबो नोजोर होदों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रबिबारखालि नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स NDA सोरखारनि रायजोआव 1,250 बर्ग किल'मिटारनिख्रुइ बांसिन हाग्रायै लानाय हाखौ बोखांफिननो थाखाय लानाय बिबानखौ फिन रोखा खालामदों। बिथाङा फोरमायथिदों खुंथाया बे थांखिखौ मोनफुंनो थाखाय हाबाफारिया जागायखाबाय होननानै। सिक्किम सोरखारा समबारनिफ्राय रायजोआव अड इभेन गारि होबथानाय नेमखान्थिखौ गोदानै जाबसिनदों, जायनि थांखिया पेट्रल थाव बाहायनायखौ रैखा खालामनाय आरो दावबायारिफोरा बाङाइ जेंना मोननाय। सोनाब एसियायाव सोलिबाय थानाय जेंनानि थासारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा नोगोरफोरनिसिम थाव बाहायनायखौ खमायनो खावलायनायनि उनाव बे राहाखौ लानाय जादों होनना फोरमायथिदों। अरुणाचल प्रदेशनि रुबि लुम्बुआ जारिमिन सोरजिदों। रायजोनि गिबि MTB कच आरो स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि सिङाव अरुणाचल प्रदेशनि रुबि लुम्बुआ 2022 मायथाइयाव उजबेकिस्ताननि ताशकेन्टआव जानो गोनां एसियानि माउन्टेन बाइक चेम्पियनशिपआव टीम इन्डियानि कचफोरनि गेजेराव सायख'जादों। बेयो रायजोनि थाखाय मोनसे गोग्गाथाव
त्रिपुरा पुलिसा ससियेल मिडियायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै गाज्रि बिबुंथि होनायनि अजदजों सासे ससियेल मिडियानि कन्टेन्ट सोरजिग्राखौ हमदों। भारत हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनो रबिबारखालि सुइडेननि रयेल अर्डार अफ दा पलार स्टार कामान्डार ग्रेन्ड क्रस बान्थाखौ होनाय जादों, जायखौ गुबुन हादोरनि सोरखारनि गाहाय दैदेनगिरिनो होनो हानाय बयनिख्रुइबो गोजौसिन मान होनना गनायनाय जायो। बे मान होनाया मदि बिथांनि बारायगासिनो थानाय मुलुगनां बाख्नायथावफोरनि फारिलाइयाव दाजाबफायो। बेयो बिथांनि 31थि मुलुगनां मान जाबाय होनना मिथिनो मोन्दों। इउनाइटेड नागा काउन्सिलआ मणिपुराव नागा ओनसोलफोरनि गेजेरजों थांग्रा नेशनेल हाइवेफोरनि सायाव जोबथे गैयै जिल्लाफोरनि गेजेरनि रांखान्थियारि होबथानाय फोसावदों। कुकी उदखारि आफादफोरजों हमजानाय होनना मिथिहोनाय 7 नागा बन्दिफोरखौ रायजो सोरखारा हगारहरनो फेलें जादों होनना अजद दैखांदों। ससियेल मिडिया समाजारि बिजोङाव गोसारनाय मोनसे भाइरेल खौराङा दाबि दैखांदोंमोन दि पेट्रलियाम आरो आथिखाल गेस मन्त्रालया फोसावदों दि भारतआ साननैनि थाखायल' थावनि रिजार्भ दं होननानै। बे दाबिया थाबैनो गोसारनानै थाव मोननायनि सायाव रायजो राजाफोरनि गेजेराव जिंगा सोमजिहोदोंमोन। नाथाय प्रेस इनफरमेशन ब्युरोनि फेक्ट चेक इउनिटआ बे खौरांखौ नायबिजिरनानै बे दाबिखौ नंखाय होननानै रोखा खालामदों। बिबानगिरिफोरा फोरमायदों दि भारतआ आथिखालाव 60 साननि थाखाय गोनां क्रुड थाव रिजार्भ लाखिनाय दं, जायखौ हादोरनि बायनायजों समान थाखो मोनहोनो थाखाय उफ्रा रिफाइन खालामनो हानाय गोहोजों मदद होनाय जादों होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि बिबानगिरिफोरा नोगोरारिफोरखौ गोजोनै थानो आरो इन्टारनेटआव रोखा खालामजायै रिपर्टफोरनि सायाव फिनजाथाय होआलासे थानो खावलायदों। आरोबाव थाव आरो गेस जागायनायनि सोमोन्दै थार खौरां मोननो थाखाय फोथायजाथाव आरो सोरखारि खौरां फोसावग्रा राहाफोरखौनो सोनारनो गोनांथि होदों।